खुलुमबाय सोनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लगआव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायबावबाय सबायमा जेरै भगवाननाय महरा सोनाफोर दामुखै इनफाय ब्लगखौ फुरा जाबाय साराम जाबाय हानायावनो इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामनो आङो इन्टारेस्टिं माने मा बुंबावनो आरोना महा गिदिर समस्या जाहैबाय आंना जिबनावहाय नोंथांमोना दाख्लै आङो जि सुन्दर केक गोसो होहाबलायनानै फुरा दिन मस्ला पाति रोगालायनानै लायनानै रुस्रोनानै हानानै जलफि आसार बानायनानै देखायदोंमोन ना एसे जाबाय आसारा बरियाखै आरोना ओरैबादि समस्या सोनाफोर नायदो आरोना आं दा बे आसारखौ मा खालामफिननांगौ ओमफ्राय जा एकदम हथना खालामदों मोना गुलायबाबो रुमाव फैया आरोना बिमायंजों उन्दुनो बिब'जों उन्दुनो जाहैबाय नांगौबा दुदुखौनो जालायला जाहैदों माने हराव सिखारबायसो जानो नागिरफिनो नालाय जाला आरो फैला माने मानसियानो होफैबानो गाबो लायबानो गाबो जबरदस्ति जानो लाबाय आं बेसेबांबा हब्रानो अमा फिसा बायदि गाबबाय उफाय गैया बिमायंआ लांनानै लायफिननांबाय दा उन्दुलाङागौ मानि आं लाबोनो हाला ना आरो उन्दुलांनानै लाबबाबो सिखारनानै हराव मा अबस्था जागोन आं मोनथिला दिनै मा जादोंथाय माने बिसिनावनो उन्दुनो दावराव आरोना थांबाथाय थाङा लेंहरबाबो मोना बे गथ'खौ आरोना बिदिनो लेंहरबाबो थाङा खिन्थु थांनोबाथाय थांनो नों लेंहरबाबो फैफिननाय नङा न'आवहाय थिनहरबाबो अख्रामि बाथाबानो थाहैबाय थागोन ओरैबादि अख्रा उल्थासो आरोना थ' दा बेसे गोबावजों लायफिननाय जायो गोदो उन्दुलांबाथाय लायनोसै आं थ' नायलांबाय हेरि बिदिब्ला आं दिनै ब्लगआव नोंथांमोनजों मा शेयार खालामनो सानदों ये देखो आरोना सुनाफोरा आंना आसारा मुजिहांबायमोन ओमफ्राय आं दा साराय गुदुंसो खालामनानै लाफिननांबाय मानो होनबा आंनि आसारनि अबस्थाया माने सायाव कयेकथा थुख्रासो मुसिबायमोन आरोना जि दुखु मोनबाय आङो खेवनानै टेस्ट खालामनानै नायबाय आङो बानलु थाइसेबो मुसिनाय आरो थुख्राबा मुसिनाय ओमफ्राय बेयाव साराय गुदुं खालामनानै आङो नै बे अबस्थानि माने एवफिनबाय आरोना जिनो माने जाखिनि मुसा जानो लादों बेखौ एकदम सारायाव सक फुदुंफिनसै होननानै साननानै लाबाय आङो ओरैबादि अबस्था माने बिनि खारना जाहैबाय मा फिसाजोआ ना दै लोंनो लानाय ना खुगा सुनो लानाय दैखौ फोराननायावनो माने एकदम लुनानै होदों आरोना सफायाव लुदों मानसिया ओमफ्राय सफायाव लुबाबो मा होनो माबायोना नैबिदि सफायाव लुबाबोथ' मालायबा बबे साइडजों हाबदों ओमफ्राय आङो लुग्राबो नुबावाखै सोर मिन्थिनो दे फोरानो साइडआवसो फोरानदों आङो माला बिथिं थांनानै लुहैखो पात्ता गैला ओमफ्राय उनाव नुनानै आयै भगबान मा मिन्थिबावनो बे समाव आङो लगे फुगारनानै सफाखौ खुलिनानै आं सान्दुंआव लामनानै दोनखादोंमोन आरोना ओमफ्राय फार्स्ट दिनाथ' जेबो जायासै अखानायै जेबो जायाखिसै बे अखानायैहाय नायबाय आङो भगबान माने दा बुंसै आरोना ओमफ्राय बे मुसिनायखौ बोखांनानैबाबो आङो सान्दुंआव मोजाङै लामबाय थादोंमोन ओमफ्राय दिनैबो जानो होननानै आङो लानायाव ओमफ्राय गोसोआबो गाज्रि मोनो जिन्जाबजों मारैबा एसे मुसिस्रो बिदिसो मोनबाय आरोना गोसोखौनो माने जायाखैबाबो ओंखायनो आङो सारायाव एकदम सना फुदुंफिनसै होननानै मोना गुना आरोना सनाफोर ओंखाम जाखांनानैसो बे हाबाफारिखौ मावदों माने बिथांनो खिथाहरदों नालाय आङो ओमफ्राय बिथाङा सारायाव एवथाबबाव होननायखाय नै इदि एवनानै लाबाय आरोना आङो बे जाबाय आंनि दुखुनांथाव अबस्था बेनिफ्राय आङो सिगाङावहाय सानाव आरोना ब्लग लानाय भिडिअ खालामनाय एसे खोन्दोसे दङ खायफानि थाखाय इम्परटेन्ट जानो हागौ आं बेखौबो बेहायनो सोनानै होनोसै आरोना आङो दाउ बेदर ओंख्रि संनानै जानाय होदोंमोन ना बेनि सिगां ब्लग्सआवहाय बे समावनो माने लानायमोन आरोना बियो ओमफ्राय गोलावद्राय जागोन नालाय आङो बेखौ मिक्स खालामाखै आरोना मा होनो आङो सङालासिनो माने रेडि खालामजोबनानै आब'मोनाव थांनो होन्दोंमोन ना थ' बे समाव आं एसे ब्लग लाबोदोंमोन बेखौ आं बेयावनो सोनानै होफानोसै बियो थ' ओमफ्राय एसेयावनो आं फंसे खोथाखौ खिन्थागोन आरोना बैनो जाबाय जोंनि बैयो जाहैबाय आं थानाय ओमफ्राय नैबे आब'मोननिया नैबे खालि जाबायनो दे सुनाफोर खालि आरोना सासे सेंग्रा गथ' थादोंमोन खालि जाबाय ओमफ्राय बैयाव एक्सट्रा न'खरसे दंखायो ओमफ्राय नैबे खालि आरोना बिराद मोजां माने बिमा फिसा सोरबा थानोबा आरो नङाबा सेंग्रा बा सिख्ला बिदि थानोबा बिराद मोजां आरोना नै बे जाबाय किटचेन बेसिन टेसिन दंखाजोबो बेनिफ्रायनो लाहरलायथारबाय आं दंखाजोबो नै बेसिन लागायनानै होनाय बे जाबाय किटचेना गिदिरानो नै बेनिफ्रायहाय नैबे जाबाय थाग्रा आरोना भगबान मानसि दंबाथाय गैलाहाय गैया दे नै आरामथार रुमा आंबो नैबेयाव हाबफैफेराखै एकदम आराम आरोना बिमा फिसा थानोबा नै जोंना साथामबाय थोआ आरोना नङाबा आंनो फिसौ फैगौमोन बाराबा नै
सिलिं थिलिं दंखाजोबो फांखा सांखा माबा आलनायावबो थाखालायबावनोसै खोमाहाय दा सोंनोसै आं र' बिसिनाबो दंखायो ओमफ्राय टेबोलबो एसे बोरायनाय दं आरोना ओमफ्राय नै बिदि दोनग्रा स्लेबबो दंखायो सियार गंसे वा नैफोरबायदि सियाराव जिरायनानै फरायनांगौ मानसिया दंखाजोबो सुनाफोर सोरबा नांगौबा फैदोल' कमेन्टआवल' लागावना हरदो बिमा फिसाजो बिमा फिसाला उन्दैफोरबा ग्रोब जाथारगोन आरो सेंग्रा बा सिख्ला थाबाबो ग्रोब जागोन आरो नै आब' एसे नोंनि रुमखौ भिडिअ बानायदां र' नै मैयाना आब' खिथाखानाय नालाय ओमफ्राय आङो र' आंनावबो सोरबा सोरबा रुम सोंहरलायबाय थायो साननानै नै साफा खालामनो मोनाखै साफा खालामनायालाय आरो मा सेंग्रा मानसि थानायमोन नालाय सेंग्रा मानसियालाय बबावथो बिदि साफा खालामनो थाफैबा खालामाबाय आब'आ ओमफ्राय नैबे आरोना बरियाहाय रुमा एकदमबारे सासेसो थानोबा बरिया ओमफ्राय ओरै सान्दुं बिराद नांफैनायालाय पेपार होनायमोन आरो नांगौबाबो नांगौ नाङाबा बोखारबानो जानायालाय एकदम बिमा फिसाफोर थानो बिमा फिसा बा बिफाबाबो नांजाथारलासो ओमफ्राय नै एटाच जाबाय किटसेना बरिया माथो आब' मालिकआ बेनो मालिकआ साफा खालामग्रा लेंहरखाबाय जाहैदों ओमफ्राय खालामजोबगोन आरोना बेफोरखौहाय आब'आ गावबो सोलाबा नालाय बेनो सोरबाफोर नांगौबा कमेन्टआव हरदोल' आरोना नै जगाजग खालामना होनाय जागोन आरो नै नाहरदो एकदम टेबोलाबो नंमारगौ मोनमारो आलनायाबो आब'मोननिनो मार हनै हेंगार सिन्थायनो फ्रिबावसो हनै हेंगाराबो फ्रिलायबावसो थाखाजोबनाय आरोना मोनगोन नै गुवार रुमाबो आंनिफ्राय मेरला गुवार आंथ' बिनिफ्राय खौलौल' थानानै दं आंहाथ' नैबेसेसोल' जागोन आरोना खथानैखायसो होख्रा हसि फिसाजोखायसो मालिक गैयैयाव थासोमनानै दंथारो आङो दाम बाराबाबो आरोना नै बिदिफोरबायदि थाखाबा बिराद मोजां जायोना बायदिसिना दोननो एक्सट्रा बुस्थु सोलायनाङा बरिया ओमफ्राय इयाव दरजा थाखाबाय ओमफ्राय नै किटसेनाबो जा गुवारखा डाइनिं टेबोल बहायना लानो बरियाखा माने गावस्रानो सङोमोन नालाय आब'मोना बेनो आरोना आंनि सेरावनो ओमफ्राय खेबसेनो साबो मोनलोंसिगोन आरोना आङो माने लिंहरबाय थाखादोंमोन नालाय आब'आ ओंखायनो फैबाय आं ग्रोब ग्राबनो ओमफ्राय मैया फन रायलायनायाव गावनो रुमा मोनसे खालि जानानै दं आगै नुनायखाय दे आब' मालाबा आंनावबो सों ब्लगाव होनानै होनो नागिरदों जायनो नांगौ बे माबागोन मालाय होननानैहाय ओमफ्राय ओंखायनो आं जेरै एकदम दागा मागा भिडिअखौ लाथारबाय आरोना स्रां स्रांनो बेहाय फैबाय आरो गावसोरनो थायोमोन मालाय नै स्रां स्रां आराम फैथारबाय आंहाबा बबे जुगाव बिदि स्राय लुनानै बिदि साजायनानै थानो हाबावगोन भगबानासो मिथिगोन आरोना महा समस्या मालायफोरनिखौ नुनानै गल' नायनानै थासै आङो आबस'सनो मालायफोरनाव आराम गाज्रियाव जिरायनो मोनबाबो माने गोसोफ्रा बारा सान्थि जाला आरोना जिरायनो मोजां आराम मोनबाबो आंनि नङा नालाय फिसाजोआ रुम भारासिनिफ्राय ग्रोब रायलायहरबाय हाबबाय ओमफ्राय बेखौ जानो जाबाय दाना जाजांनानै जाया जाबाय आंहासो जानोबाय बिदिनोथ' आंहा उदै बारायनायफ्रा बेनो आरोना हाबैलायथो आब'नि बिबाव फैबानो सांग्रां हनै जोंनाबो लेला जि सुनानै मानानै लामनाय आंना ओइनै माथो माने इनिफ्राय आब'आ दरजा खुलिनानै दा ओंखारबानो आंबो दा ओंखारबानो नुहुरलायखायो आरोना खोरखिथिंबो बे जोंनि रुम जाबाय बे आब'मोननि रुम जाबाय आरोना ओमफ्राय नैबे खन्दसे भिडिअआ सिगांनि भिडिअआवबो होजादों दे मानो होनबा बेयाव थांनो होननानै बुंदोंमोन नालाय आङो ओमफ्राय गोथाव मोनलोंनायखाय बे डाबल होजाबाय सुनाफोर बेखौ आरोना आं इदिट खालामनानै होफाबावबाय नै बिदि अबस्था मोनलोंनानै फैदोंमोन जोङो ओमफ्राय बिदाय लाबायमोन आरोना बेलाय माथो नैबे नालेंखरा बोसोरै मोनजायो जोंहा नैबेनो जाहैबाय जोंनि थ' फैबाय जोङो साहा पानि लोंना रायज्लाय बे घन्टासो बारगुलायबाय खोमा ओमफ्राय बेजों लोगोसे आं ब्लगखौबो दोनथ'नोसै हरबो जाबाय हनै साबदान्दिया चालु जागासिनो दङ साबदान्दिया जाबाय माने 10ता बारखाबाय आरो 10तायावथ' साबदान्दिया जायो नालाय बेनिफ्राय जुनाफोर थारुन ओंख्रि गोजां दंखायोमोन दाउआबो खयएकथा दङमोन जाबाय बिमा फिसाला बेखौनो दानियाथ' बिसिनाव जाखोना माखो ओंखाम जानो होन्दोंमोन पात्ताखौनो मोनस्लाबलायासै आङो अबेसे बेलासियावबो न'आव जानाय जाखादोंमोन आरोना थ' ओमफ्राय बेखिनिखौनो एसे सुंद' ब्लग खालामनानै नोंथांमोनजों शेयार खालामबाय आं गाज्रि मोननाङा आरोना फिसाजोखौ एसे लायनो नाजानोसैलाय आङो ओमफ्राय बिफायाबो होनगासिनो दङ अयभास जायोना लायदो उन्दुलांबाय खोमा लायदो हर थाहोनाङा मोनायाव गाबगोन मागोन होनलागासिनो दङ बे हालोदखौ मिन्थिया मादै अमा फिसा सिस्टेमनि गाबदों फिसाजोआ ओमफ्राय लायनोसै आङोथ' जायफोरा आंनि बेखिनि ब्लग फरायनो नांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच